क'क्राझार डिप्युटि कमिशनार अफिसाव जनजाति सुरक्षा मंच आरो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि जुथायै मोननै मेम'रेन्डाम होनाय जादों। मोनसेया जाहैबाय जनजाति सुरक्षा मंचनिफ्राय जोंनि हा ट्राइबेल बेल्ट ब्लकनि फारसे आरो दिनै आथ्रु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट होनाया जाहैबाय आसाम स्किल इउनिभार्सिटि मंगलदै। बाहाय माखासे जोंनि ट्राइबेलफोरनि रिजार्भेसन दङ। बाहाय बिसोरो जोंनि ट्राइबेलनि रिजार्भेसन प्रफेसार होन स्टुडेन्टआनो होन बेखौ माने एसटि रिजार्भेसनखौ खालामनाय जायाखै आरो माने माखासे भायलेसन खालामनाय जादों। बिनिखायनो जोङो दिनै डिसि थ्रयै जोङो नेशनेल कमिसन फर शिडिउल ट्राइब बेजों लोगोसे एसियान डेभेलपमेन्ट बेंक डाइरेक्टर साउथ एसियान डेभेलपमेन्ट बेंक फिलिपाइन्स थ्रयै जों हरनाय जादों आरो दा बेल' नङा जोंनि ट्राइबेलफ्रा गोबां बिथिङावनो प्रब्लेम जागासिनो दङ। माने स्कलारशिपआनो हक बबेबा इडुकेसनाव माखासे सिटआनो हक अनेक प्रब्लेम जागासिनो दं। दा बेनि सायाव माखासे जों मेम'रेन्डाम होबाय गासिबो डिटेल्सखौ बुंजोबनो हाला। बेनि अनगायैबो दा जेनेबा दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौथ' अलरेडि धेमाजि लखिमपुराव मोननै सिफायखाबायानो आरो सिफायबाय जोंनि बेसेबां ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ बाहाय नन प्रटेक्टेड क्लास मोनबा जाति जोंनि बिटिसिआव गुरखा ओरै आफारावथ' मरान मथक गगय बिसोरखौ प्रटेक्ट क्लास खालामबाय आरो जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गासिबो नन ट्राइबेलखौ प्रटेक्टेड क्लास थायोबा जोंनो ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ मानो नांबावगौ बे मोनसे कुइसन आरो अलरेडि खनले बुंबाय थायो आङो हाइ कर्टनिफ्रायथ' नों वार्डार हरखाबाय इभिकसन खालामनांगौल'। दा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ खालामा। जोंनि बिटिसिआवनो 3 लाख 4 लाख ट्राइबेल बेल्ट ब्लकआ अलरेडि इनक्ल'ज जाखाबाय। मा जाबावनांगौ आरो नै मैया दाख्लैसो जों नुदों जोंनि बिटिसिनि EM रनजित बसुमतारी सारा जोंनि प्रमद बर' थाजासे बिटिसिआव इभिकसन खालामालायनो बे मा खोथा जाखो बेलाय बेथ' बिराद दुखुनांथाव जाबायना। बेबायदि सारा बुंनायखौ जोङो अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन जोङो सोंखारिदों बेबायदि बिबुंथि दाहो। जों मिथिगौ नोंथांमोना बे बिबुंथिखौ मानो लाखिदों नोंथांमोना इलेक्सन फैसिगौ माखासे भट बेंकनि थाखाय नोंसोर होनदों थ' बेबायदि होनाया जोंनि थाखाय बिराद दुर्भाग्यजनक। एफा बुरजा जोंनि जायगायाव 3 लाख 4 लाख हाबजोब्बाय दानो जोङो जुदि बिसोरखौ होखारखानो हायाब्ला जोंनि इयुन जोलैया मा जाहैगोन जोंनि गथ' गथाया मा जाहैगोन बेफोरथ' बिराद साननो गोनां ना। दा बेफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा एसे सानदो नायदो इलेक्सनाव फैगासिनो दङ रायजो राजासो नोंसोरखौ दिनै बे बिटिसिआव EM GM CM खालामदों। जुदि रायजो राजाफोरखौ गाज्रि मोननानै भट होआब्ला माबोरैथो नोंसोर नेक्स्ट EM GM CM जानो। दा गेजेरावबो नुनो मोन्दों जे माने हाग्रा ओनसोलाव थानाय बर'फोरखौहाय एभिकसन खालामनाय जादों खिन्थु बर'फोरखौल' खालामदों गुबुन हारियाबो दङ खिन्थु खालामनाय दा बेनोथ' मेन खोथाया बेनोथ' दा जों नायदों सोर सोरखौ बबे जायगायाव इलेक्सन खालामदों बाहाय जों नुदों आरो माखासे जायखौ खालामदों माने बिसोरो गावसोरनि गभर्नमेन्टजों साइड नङा आलदा गुबुन माजों दंखायो आरो माने बिसोरखौ माने गावसोरनि दानि प्रेजेन्ट गभर्नमेन्ट नङा दस्रा थाफानाय बिसोर खालामदों आरो खिन्थु अलरेडि नन प्रटेक्टेड क्लासआ हाबनानै दङ सावथाल दं दस्रा दं बिसोरखौ मानो खालामाखै बेफोरथ' दुखुनांथाव ना साननांगौआ बिसोर। दा बेखायनो आं रायजो राजाखौ एसे सिन्था खालामदों माने बयबो सांग्रां जादों नैबे इलेक्सन फैगासिनो दा बेयावनो जोङो फिननायखौ होनांगौ एसेनोसै गोजोन्थों।